खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर'नि सासे मुंदांखा हारिमु दिन्थिफुंनायाव आखा-फाखा आरो संगीत नाटक एकाडेमिनि बान्था मोनगिरि बिथां मानगोनां खिरद खाख्लारिनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ गोथौ दुखु मोननायखौ गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। बिथांमोनहा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बिथां खिरद खाख्लारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बिनि थाखाय आरज गाबदों आरो बिथांनि बर' हारिनि थाखाय होलांनाय बिहोमाया जोबोर गेदेर आरो बियो अरायसम थाबाय थागोन आरो बिथांनि जिउमायाबो अरायसम थाबाय थागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं मैया सासे अफिसारनिफ्राय पुलिसफ्रा 36 लाख बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि मुङानो जाबाय क'क्राझार जिल्लानि DTOनि अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारि। बिथाङा गोबाव समनिफ्राय आयेन बेरेखायै रां बुथुमगासिनो दंमोन होनना खौरां मोन्दों। एन्टि ब्रिबारि एन्ड एन्टि कारापसन टीमआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बिथां DTO अफिसारखौ हमनो मोन्दों होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा आसाम दावबायफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा मैयानो गुवाहाटी LGBI एयारपर्ट मोनबाय। बिथाङा गोबां गुबुन गुबुन जायगायाव कलेज स्कुल बेखेवगोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। गासैनिबो आंगो बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया मैया आरोबाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC-नि बेरेखायै ISL बादायलायनायाव 1 गल सोनो हादों। मख'नो गोनां बाथ्रादि बिथाङा मैयानि बे ISL बादायलायनायाव हिर' अफ द मेच बान्थाखौबो मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव दं बासुगाव पुलिस बिफाननि पेट्रलिं खालामनाय समाव मैया 7 सुबुंनिफ्राय सिग्रोमनायाव गारिनिफ्राय गोबांथार आयेन बेरेखायै जुवा गेलेनायाव बाहायनाय मुवाफोर जेरै सोरखि बेनार बायदि जब्द खालामनायजों लोगोसे 38,355 रां लोगोआव हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि बासुगाव पुलिस बिफाना गेम एन्ड बेटिं एक्टनि जोहै केस नाम्बार 57/2022 US 14 केस रेजिस्टार खालामो आरो संदाननाया सोलिगासिनो दं होनना बासुगाव पुलिस बिफाना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि